दायो मा जाहैबाय हौवाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय आंनो दहायो माखासे भिडिअ लादोंमोन ना बे जाहैबाय माने माखासे सावनि थाखाय आं गासिखौबो लानो हायाखैमोन बेनिखायनो दायो आं फैफिनबाय दानि खेला जाहैबाय सलसलिजों आरो जोंहा नैबे जाबाय उगुरि बिनि खेलायावहाय सलसलि गामिया देरहाबाय ओमफ्राय दायो सोर सोरनि खेल जागोन बेखौ आं नोंथांमोननो माने फारि फारि दिन्थिलांबाय थानो नाजानोसै दायो फार्स्ट टाइमाव जाहैबाय हौवाफोरनि गेम जेनेबा दिरुं बोनाय बादायलायनाय ओमफ्राय बिनि उनावहाय जागोन हिन्जावफोरनि बेयाव माने मोनबेसे टिम जादों आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना जों लाइनाव थाफाबाय थाबानो जाबाय दायो स्टार्ट जाबाय दहायो माने बुंखाबाय आङो माने मिउजिक थानायनि थाखाय आं माने माखासे भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आरोखि बेनो दायो मा जाहैबाय मिउजिकखौ बन्द' खालामबाय बिथांमोना बेयाव माने मा जाहैबाय माने सियार सेख'लायनाय खेल जाबाय दंथ' बेनिखायनो बिथांमोना माने साउन्ड लानानै माबाखौ गेमखौ होनाय जादोंमोन आरो सियार सेख'लायनायखौ दायो ओमफ्राय सोर सोरनि गेमथाय बेखौ एसे दिन्थिलांसै ना सान्दआवबो जाबायदि गोसाखा माने नै दायो ओमफ्राय सेनं बिदिन्थिफोरजों आरो सेनं खोदोमगुरि गामिनि आरो माने जाहैबाय हौवाफोरनि बोलो सुलायनायखौ आं एबार दिन्थिलाङो माने जायगाया जाहैबाय बिराद हाग्रा आरोना जायगाया माने ओरैबायदि हाग्रा माने बेफोराव माने लेवारबो ओंखारनो हागौ मानसिफ्रा गरमनि थाखाय मोजांखौनो थानो हायाखै ओरैबायदि गरमखा नै माने दाख्लै जा नोलोबारियाव चेम्पियन जादोंमोन ना बिसोरो ना सोरबारिया चेम्पियन जादोंमोन ना दाख्लै एबारलाय माबायदि लांनो फैदों ना मादों लांनो फैबावदोंमोन एसे लांनो फैबावदों लांथारगोन बवा बवा सलसलियाबोथ' एसे गोगोम ना हागोन हाया सलसलिखौ नायनायसै नंगौ बोहैलाङो ना आं ओरैजाय एसे जोंहा ओरैजाय गोजा गोजाफोरजों एसे रायलायनां गोजा गोजा इसोरो नोंसोर बबे गामिनि लकेल नोंसोर गेलेगोन ना गेलेया गेलेगोन ना थांनाय बाराव सोर नोंसोरो बाहागो लादों लायाखैमोन लादों मा प्राइसआव मोननाय गगामुगाव ना एबारथ' जायगायावनो जाहैबाय ना बोलाथ' एसे गोरा जाखाबाय बे एबार ना जायगायावनो थानाय मेंखायाखै जानानै फेथा बुजाना फैखाबाय बिसोरो ओरैजाय थांनोसै बिसोरो जाहैबाय नारेंगुरि एसे नारेंगुरिजों रायलायनो र' बोसोरफ्रोमबो चेम्पियन जायोना बिथांमोनहा बिसोर जाहैबाय एबारलाय मा नोंसिना खबरा मोजां ना दिनैलाय माबायदि लानानै थांखि लाना फैदों नोंसोरलाय थांखियाथ' बिदिनो नायनोसै माने नोंसोरखौ सोरबा अबेबा गामिनि बिहामजोफोरा माथो नुबानो गियो नारेंगुरि होननाय लोगो लोगो गियो माथो नोंसोर माबायदि सानो ओमफ्राय साननायाथ' बिदिनो गेजेरावनो बिदि जाहैबाय इसोर जाहैबाय उगुरिनाथ' जाहैबाय माने जायगानि नालाय फेटाबो जाना फैखाबाय खोमा बोलोखौ गोरा खालामनानै ना जानाथ' बिदि फैयाखै अब्लाबो नाजानायगोन आरो ना अब्लाथ' लाखिगोन ना जायगा हिसाबै लाखिनायखौनो सेस्था खालामसै आरो ना ओरैजाय गोजा ओरैजाय बेबो जाहैबाय जायगानि ओरैजाय आङो रायलायगोरनि र' सोर जाहैबाय सुग्रुमफारानि ना नोंसोरो थांनाय नोलोबारियाव मा प्राइस मोनदोंमोन मोनाखै जेनदों एबारबो जेनगोन नामा एबार लांनो होनना फैगोन नोंसोरलाय नोंसोरनो नारेंगुरिसो इसोरजों रायलायजालाय इसोर गियो नारेंगुरिखौ माने नारेंगुरि माने गियो हिनजावफ्रा नोंसोरबो गियोना नारेंगुरिखौ गिया नारेंगुरिया बोसोरसे चेम्पियन जायो सोरबा अबेबा गामिनि बिहामजोफ्रा नारेंगुरि होनबानो थोर गियो नोंसोर गियो नामा गियाना दानिफ्राय नोंसोर नारेंगुरिजों गोलैबा माबा सानगोन नामा साना जेबो जेनबा जेनबाय आरो अब्लाबो गेलेथारगोन नांथारगोन आरो ना आच्छा गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैजाय बेलेग गामिनि सोर बबे गामिनि दंबायथाय रायलायनो मानसिफ्रा खारजोब्बाय ओरैजाय सुग्रुमपारानि नोंसोर सुग्रुमपारानि ना सुग्रुमपारानि आच्छा बिसोर जाहैबाय बिसोर माने जायगानि नोंलाय गेलेया दखान होगासिनो दङ गेलेनो लुगैना लुगैया नोङो लुगैया लुगैथारा ना लुगैमारथारा ओरैबायदि सान्दुं गोसा आं ओरैजाय सिख्लाफोरजों रायलायनो र' साफा सिख्लाफोर दं नै ओरैजाय सोरबाफोर सेंग्राफ्रा बुकिं खालामनो हागोन सोरनावबा बयफ्रेन्डफोरबो गैया खोमालै बहानि नोंसोरलाय औगुरिनि आयौ माथो लकेलसो आइया लकेल ना नोंसोरो ना बयलार जायगानिखौ लकेल होनो ना नोंथ' गोजाननिसो बैजोंथिपुरनि ओमफ्राय नोंसोर मा बाहागो लानो फैदों जोंना दिरुं बोनाय दङ आच्छा ओमफ्राय दैहु बुख्रुमनाय ओमफ्राय नोंसोर मा प्राइजखौ लांगोन नायनोसै नोंलाय मा प्राइजखौ लांगोन जायगानि हिसाबै औ ओमफ्राय मोसानायाव आरो ना
ठीक আছে गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैजाय माखासेया माथो थाखुमाजोब्बायसो नोंसोरलाय बहानि उगुरिनि माथो लकेल गोजा नोंसोर मा गेलेगोन जायगानि हिसाबै दिरुं बोनायखौ लांथारगोन ना लाखिथारगोन ना आच्छा ओमफ्राय बिनानाव मोनहा अबेनि सनापुरनि नोंसोर आच्छा आच्छा ओमफ्राय माब्रै ज' जाखो नोंसोरलाय आच्छा आच्छा UN एकाडेमि आच्छा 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 ओमफ्राय नोंसिनाव मा होनो दहायथ' नोंसोर बिराद मोसाबाय ओमफ्य नोंसिनि स्कुलाव सोरबा फोरोंग्रा दं नामा गैया ओमफ्राय नोंसोरखौथ' बेबायदि एथ' मोजां सोर फोरोङो मोसानो जोंनो लोगो नांनानै अब्लाबोथ' बिनि गेजेरावथ' सोरबा सासेयावथ' फोरोंग्रा थायो अबेयो नै बियो आच्छा नोंना मा नाम अबे गामिनि धेमाजि टेकजिरि आच्छा बेयाव नों फैना खै बोसोर जाखो बोसोरनै बेसेबां थाखो फरायो नों दायो 8आव ओमफ्राय दायो नोंसोर मा मेथाइखौ मोसाबावगोन आरोबाव गाबोनहाय मोसाबावगोन ना ठीक আছে मिजिंथिबाय नोंथांमोननि मोसानायखौ आङो नायगोन होननानै दै आं दायो ओरैजाय हौवाफोरनि बोलो सुनायनायखौ एसे दिन्थिबावनोसै सोरनि गामिनि हौवाफोरनि बोलोआ रासिन बेखौबो एसे दिन्थिनोसै ओरैजाय नै दायो माने हौवाफोरनि बोलो सुलायनाया जासिगोन आरोखि जागायसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो मानसिफ्रा गरम थाखाय थानो हायाखैना बिराद गरम ना दसे रेस्ट खालामनि बिसोरो माबे गामिनिथाय रायलायनां एसे नोंसोरलाय औवानि बिनानावमोनहालाय हा गामि गैया उगुरिनि नोंहालाय नों उगुरि नङा खोमा खोन्थालाय बहा गामिनि खायजामाथिया मानि थाखाय खायजामाथि नाम मोनो नों मिथियोना मिथिया मिथिमारा आच्छा मिथिमारा ना नोंहालाय बहानि बैजोंथिफुरनि आच्छा ओमफ्राय नोंसोर साथामजों माने जि ज' थादों नायनो आच्छा नोंसोर मा गेलेगोन गेलेया नोंसोर नायग्रा अडियन्स अके ओरैजाय जाहैबाय नोंसोर मा गामिनिफ्राय नोंसोर मा गामिनि बिजिन्थिफुरनि आच्छा नोंसोर मा बाहागो लानो फैदों जोङो औ दुरुं बोनाय आच्छा आच्छा ओमफ्राय बेलेग बोसोराव गेलेखांबायमोन ना गेलेखांबाय मा प्राइज मोनलांनायमोन मोननाय जायासै जेनलांदों देग्लायलाय मा प्राइजखौ लांफैदों देग्लायो लांनो फैदों माबाखौनो मा प्राइज सेथि बान्था ना नैथि बान्थाखौनो लांफैदों हसाना औ आच्छा ओमफ्राय बै नारेंगुरि होनोबा जे किसुमान माने गामिनि बिहामजोफोरा गियो नोंसोर गिगोना गिया नारेंगुरिखौ गिया ना नारेंगुरिया जे बोसोरफ्रामबो जे चेम्पियन जायो नोंसोर मिथिना मिथिया जों गिया मिथियो ओमफ्राय जुदि बिसोरजों गोलैबा नोंसोर मा बिखाफ्राव माबा गुलुब मोनो नामा गुलुब मोनो एसे गिनाय गिनाय दं आरो ना एसे रायलायनोसै आङो मिनियाथ' जाबाय दङ मा खोथा माबा एखे गामि होमब्ला माथो थाखुमा माबा बुंनो माबा गिदों नामा नोंसोरबो गियो मा नारेंगुरिखौ नामा गिया नोंसोर गिया आच्छा आब'आलाय माथो मा जादों नोंसोरना गामिना गगा मोनदों आच्छा ओमफ्राय नोंसोरो मा प्राइजखौ लांगोन दा सेकेन्ड प्राइज ना नैथि प्राइज ना थामथि प्राइजखौ लांगोन फार्स्ट प्राइज नायनोसै दायो बिथांमोना माने अबे प्राइजखौ मोनो दायो हौवाफोरनि दिरुं बोनायनि आङो एसे दिन्थिलांनोसै रायलायबाय थादो ओरैबायदि गरमबाय आंखौबा आयु नै आंखौबो ओरैबायदि गोलोमजोब्बाय सान्दुंआव ओरैबायदि गोलोमनाय बा ओरैबायदि गरम सान्दुंआ अब्लाबो आं माने जाहैयो एसे दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बे जाहैबाय ओइ नोंसिना मा टिमलाय हा नोंसिना मा टिम क्लेब हाब माबायदि क्लेब बेलाय माने नामानो आनकमन बिसोरना जेनखागोन बायदि मोनदां दै बिसोर माबा क्लेबनो नै क्लेबखौ नाय क्लेबा नै क्लेबा गैला थांबाय माथो क्लेबा मानसिफोरखौ नायबाथ' मदा सदालै हा फंबाय मानसिफोरखौ नायबाथ' मदा सदा माथो खमफ्लासो नामा नोंसोरलाय नोंसोर हामारालाय मा जाखो मानसिफोरखौ नायबाथ' माथो बे एकदम मदा सदा माथो सिङाव जेबो गैया खमफ्लासो जाहैबाय 1 नं बिजिन्थिफुरजों ओमफ्राय बै मोनसेया जाहैबाय मा होनदोंमोनथाय 1 नं खोदोमगुरि आं माने बिराद गरम आं थेवबाबो माने जा हायो बेनिफ्राय आं दिन्थिलांनो नाजानोसै एकदम ओरैबायदि गरम नालाय आं ओंखायनो ओरै गोजानाव थाबाय नैबे आंनि खाथियाव थानाय जाहैबाय बिजिन्थिफुर गामिनि बै गामिया जाहैबाय 1 नं खोदोमगुरि गामिनि थेवब्लाबो आं एसे मानसिफोरनिखौ एसे दिन्थिनाय र' 1 नं सनापुर गामिखौहाय बिजिन्थिफुरखौहाय नै रेडि लगाव नै
गथ'फोर गामिया थाबायना थाबायना जायगानिफ्राय ना जै गादों बिदिनो दंखायो बा बिदिन्थिफोरनिया माथो एसे माब्रा हिन्जावफ्रा बिराद सापर्ट दंलै माथो मा जाखो आदा मा जाखो सिगां दं आरो राउन्ड मोनसे दंबाय ना राउन्ड मोनसे दंबाय ना होबावथारसै ना एबार दिन्थिलांसै बिथांमोननि राउन्ड मोनसेखौहाय फार्स्ट राउन्डआव बिथांमोना जेनबाय आदामोनहा ओइ एकदम खोदोमगुरिना एबार नायसै सोर देरहायो नङा होमबा दिन्थिलांसै आङो बेखौबो नैबे जाहैबाय एकदम खोदोमगुरि गामि ना रेडि ना रेडि रेडिलाय फंबाय रेडि रेडि थाम लगाव होनो हो Karnel gaya ayo hakai na bisono hakai hadia ha bisono terkena jenko oh नै बिसोरना औ गामिया हौवाफ्रा देरहाबाय देरहामारबाय ना माबायदि मोनदों गोसोआव बुंदो दाना माबायदि मोजां माबायदि मोजां माबायदि मोजां बिराद मोजां आच्छा फाइनालखौ नायसै नङा होमबा नोंसोर गामिया आच्छा ओमफ्राय नोंसोरना हिन्जावफोरा देरहायाखै बुंदो देरहागोन नायनोसै दायो आं दिन्थिनोसै हसाना 100% अके बाबा दिन्थिलांसै आङो दायो नुदों दा नै फंबाया गोलोमबायना फंबाय ओरैबायदि गोसा सान्दुङा एबार आं दिन्थिलांसै नै बे जाहैबाय नारेंगुरिनि थांनाय जोंहा नैबे नोलोबारियाव बैसागु फालिथाय फोरबोआव बिथांमोना चेम्पियन जादोंमोन एबार नायनोसै बेयाव माने एबार चेम्पियन जागोन जाया चेम्पियन जानो हागौ हागौ नङा बेसेबां जाथारगोन जाथारैखौ बुंनो नांगौ आंनो जाथारगोन बायदि मोनदों माथो जाथारगोन बायदि बेखौ नांगौ आंनो जाथारगोन ना देरहाखागोन मानसिफोरखौ नायना लादो नै बेखौ नायबाथ' सासे एखेबारे माबा मैसो बेरहासो ना हा आच्छा नंगौ ना नैबे जाहैबाय टिम मेनेजार ओमफ्राय नै नायना लादो नै आदाखौबो ओमफ्राय नैबे जाहैबाय मानसिया नुदों दा माबायदि जोंफोरा माने खाथियाव थाबानो माने गिथावथावसो नुखायो माने गिथावथावनो ओरैजाय नै ओमफ्राय नै इसोर जाहैबाय मेन सानैयानो जाहैबाय एकदमबारे डेन्जार आरो नुदों दा नै आदै रेडि जानो जाखै नोङो रेडि ओरैबायदि नुदों बा बिसोर जाहैबाय माने नै बिसोरनि हिन्जावफोर आरो दै माने हिन्जावफ्रा खाथियाव थाबा बोलोआ बांसिन मोजां माने बोलोखौ बांसिन गोरासिन नुयो नालाय आरो जाय जायगायाव माने सिख्लाफ्रा बांसिन थायो बेयाव बांसिन बोलो होनो हायो माने एबार नायदो सोरनिया बोलोआ रासिन एसे दिन्थिलांसैलाय सुग्रुमबारा गामिनिया बोलोआ रासिन नारेंगुरिनि बोलोआ रासिन 나랑 그러고 쉬야.
सोलोंथारनांगौ ओरैबायदि होबाय जोंना नैबे बिथाङा वाव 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 नोगोद खस्थ' जादोंना खस्थ' जादोंना खस्थ' जादोंना हाया गिलायदों औ वाव वाव Patah gila malah tidak patah gila malah Salah na? Hadiah na? Hadiah. Boleh tap dengar. Gaya aja sih na? Ada dia mah. Dia mah kalau mau udah upaya gini ngomong. Jangan naik ulai.